फरायसाफोर जाय बिथांमोना काइन्ड मास्टाराव बर' हांखोखौ लिरनो रोङा होनदों बिथांमोननि थाखाय आं एसे फोरमायना होनो सानबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ एसे नोजोर होलांदो जाहाथे नोंथांमोना रोङो। बेनि थाखाय आं थोंजोङै डाइरेक्ट काइन्ड मास्टाराव नांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। स' आं दा काइन्ड मास्टाराव फैबाय आं दा। बेनि उनाव जेराव नोंथांमोना बर' हांखोखौ लिरदों भिडिअ'आव बा मोनसे सावगारियाव, स' बेखौ नोंथांमोना मिडियानि जोहै सेलेक्ट खालामना लाबोदो। बेयाव जेराव नोंथांमोना बर' हांखोखौ लिरगोन सावगारि एबा भिडिअ'खौ लाबोदो। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना लाबोग्रोदो। स' आं मोनसे सावगारियाव लिरना दिन्थिगोन, बेनि थाखाय आं सावगारि मोनसे सेलेक्ट खालामना लाबोगोन। स' आं दा सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव आङो टेक्स्टआव थांगोन। टेक्स्टआव थांनायनि उनाव आङो नैबे खनानि सेटिंनि नैबे विन्ड'आव थांगोन। बेनि उनाव आङो लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामगोन। लेंगुवेजखौ जोङो मा खालामनांगोन, लेंगुवेजखौ नेपालि लानांगोन। नेपालिया बर' हांखो लिरनो जोबोद मोजां, गोरलैयैनो मिलायजोबो। स' नेपालि सेलेक्ट खालामबाय आं। बेनि उनाव नोंथांमोना जास्ट लिरनो हासिगोन आरो दा गोरलैयैनो लिरदो। स' नोंथांमोनाबो लादो। दा आं लिरनोसै। स' आं काइन्ड मास्टार लिरबाय। बिदिनो लिरदो नोंथांमोनाबो आं जेरै लिरदों। हांखोखौल' जास्ट सोलायनांगौ आरो नोंथांमोना सेटिंआव, अब्लानो लिरनायाथ' जास्ट गोरलै खोथा। स' नोंथांमोना हांखोखौ लेंगुवेजखौ सोलायनानै लिरब्लानो जाबाय आरो। बिदिनो आरो मोनसे लिरनानै जों बर'। स' बिदिसो बिदिनो नोंथांमोना नायनानै लिरबानो जाबाय। एसे गोरलैसो काइन्ड मास्टारा, जोबोद गोरलै सालायनो, इउस खालामनो जोबोद गोरलै। जाय बिथांमोना रोङा बिथांमोना नायनानै लाबानो जाबाय एसे मोजाङै।